स' लोगोफोर, नोंथांमोना फैफेराखैबा फैनानै नायफैनो हागोन बिउटिफुल पिकनिक स्पट। लोगोफोर, बे पिकनिक स्पटआनो जादों मोनाबिलि पिकनिक स्पट, चिरां डिस्ट्रिक्ट, दादगारि होननाय जायगायाव बे पिकनिक स्पटआ। 不是天边的大海。 स' लोगोफोर, आङो दायो फार्स्ट गेटनिफ्राय बानायबोनाय जायासै भिडिअखौ। नैबे फार्स्ट गेटखौ बारबोनानै ससे फैबाय जोङो, बारा गोजान गैला मोननोसैबो। बैयाव मोनसे गेट दंबावो, बे गेटखौ नुगोन नोंथांमोनहा। नोंथांमोननो देखायगोन आङो बे गेटखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। माबायदि पिकनिक स्पटआ मोनाबिलिया, नोंथांमोना सोरबा सोरबा फैयाखैबा नुनो मोनगोन आरो माबायदि पिकनिक स्पटआ। दा लोगोफोर, मोनबायानो नै सेकेन्ड गेटआ बेनो। नोंथांमोना नायनानै लादो। फैयोब्ला बाहाय फैसा लाखिगोन आरो बेहाय जों दा नै फैसा होबायानो, 200 रां होनांबाय जोङो टटेल गारि गंनैजों। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ, जोबोद इन्टारेस्टेड जाखागोन भिडिअआ। जों सिङाव हाबहैनोसै, सिङाव हाबनानै देखायजोबनोसै आं नोंसोरनो माबायदि माबायदि। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो नायनानै लानानै बुजिदो। वाव वाव वाव, बाबारे बाबारे बाबारे, बिफां सारि सारि माथो जोबोर समायना, एकदम नायनो मोजांथार। वा, जोबोर समायना हनै बिफाङा सारि सारि सारि, एकदम बिराद मोजांखा बेरायनो थाखाय। दा आं सासे सिख्लानि उन उन थाबायगासिनो दं। नै गेटखौ नायनानै लादों नोंथांमोना, गेटजों लोगोसे गेट नङालै, दालांसो बुरब'। बरिया बानायदों नै गेटखौ, बिराद मोजां साजायखादों। औवाजों बानायजोबनाय मथा मथि, जेबो होदेराखै खोमा। नै थखथा होदेरदों एसे, थखथाबो होदेरनाय जादों। बिराद समायना बानायखादों बयथिबो। बारनानै फुरा बालाबारि गोजा, एकदम जोबोद मोजां समायना थारखा बालाबारिफ्राबो बेरायनो थाखाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना सोरगिदिं नायनानै लादो भिउफोरखौ माबायदि। आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो भिउखौ। बिराद बिउटिफुल जायगाखा। नोंथांमोना फैयाखैबा फैदो, थाबैनो फैनानै नायफैदो। बिराद मोजांखा जायगाया, जोबोर इन्ट्रेस्टेड। आंबा नोगोर इन्ट्रेस्ट नांदों फैनानै। ओरैबायदि समायना जायगाना फुरा। दालाङा हेभिखा, दैयाबो बरिया दुगैथावथावनो, जा साइसखालै सयथिबो। ओइस, बरिया हेभि। बेखौबा सोर खर' गाज्रिया बानायजेनबाय बायखो? नायलाय नायलाय माबायदि बानायदों, फाग्ला सिस्टेम। बेखौ बानायग्राया एकदम खर'आनो गैया खोमा, खर' गाज्रिमोन खोमा बानायजेनग्राया। बेखौबा सोर बानायजेनबाय बायनानै दा बानायनो सोलोंलाबायनानै रोंनानै लाजोबखो मानसिफ्रा? खर' गाज्रियासो बानायदावदोंमोन खोमा बेखौ। माबायदि माबायदि बानायदों औवाजोंनो सेसखा। थ' लोगोफोर, दायो बागान सिङाव एकदम बे खैरो बागान सिङाव एसे बेरायलाबायनानै एसे नायलाबायहैनि माबायदि माबायदि जायगाफ्रा। फुरा नायदिंलाबायहैजोबनोसै, नोंसोरनो देखायनो नाजानोसै आं। नोंथांमोना नायबाय था, नायबाय था, नायबाय थाल'। फुरा बेरायहैजोबनानै नायहैनोसै जायगाफ्रा माबायदि माबायदि बानायदों, माबायदि डेक'रेसनफ्रा, बेखौ नायनि र'। थांगासिनो दं आङो। हाब, दहायनि सिख्लाखौ मोनबा नैबाव जिरायनानै रायलायनाय जागौमोनलै। सयथि अबेथिं थांखो बेबा? जा मोजां सावरायलायजागौमोन, गोदै गोदै राव रायलायलायजागौमोन। र' आरोबाव एसे ओरै साहाजों जोसिलांलाबायबावनां, फुरा जोसिलाबायलांनानै नायहैलाबायजोबनो आङो माबायदि माबायदि जायगा। फुरा नायहैजोबथारगोन आङो दिनैबा हले, फुरा नायलांजोबखानोसै। फैनायाव गैला आरो दिनैनिफ्राय, नेक्स्ट बोसोरावसो फैनोसैलाय आरो। स' लोगोफोर, बै नुहुरनाया जाहैदों हाजोमोन। बिराद सान्दुं गोसा, केमेराखौ बारा मोजां नुहुरासै, फुरा ब्लार बायदि नुजोब्बाय। नोंथांमोना बारा मोजां नुनो मोनाखिसै, खिन्थु खाथियावनोथारमोन। नोंथांमोना फैबा नुफैगोन आरो, एकदम खाथियावनोखा। सान्दुं गोसानि थाखायसो केमेराखौ बारा मोजां नुवासै आरो। स' लोगोफोर, आङो दा थांनो नागिरबा हनै आंखौ गालांसै नागिरलायबावबाय। मालाय गाखोजोबबावबाय हनै गारियाव। आयै, आंखौ गालांसैसोमोन। आं एकदम ओरै साहाजों जोसिलांलाबायजोब्बायना, फुरा गिदिंहैजोब्बाय। बिसोरो आंखौ गारनानैसो थांसैमोन, हनै गारियाव गाखोगुरलायबावबायमोन। बाब्रे, नेलायबावनो नागिरबावा आंखौ। हेलौ लोगोफोर, आंबो गाखोनाय जासिगोन गारियाव। ओमफ्राय नोंथांमोनहा नुलांबाय थागोन। दहाय लामायाव बारा मोजां देखायबोनाय जायाखै, दा लामा फारसे देखायफिनलांसै आङो। लामा लामा नोंथांमोनहा नायलांबाय थाबाव आरो नायलांबाय थाबावबानो जाबाय आरो। बे दैया जाहैदों, बे दैयाव गोदो गंगार राजानि हिनजाव मुवाया दुगैयोमोन जाहैदों। बेखौ गोदोनि आबै आबौमोना खिथानो रोङोमोन। नंगौना नङा ना, जोंखौ उन्दैयाव थगायोसोमोन नामाथाय, बिदि होननानै खिथायोमोन। गंगार राजानि हिनजाव दुगैग्रा दै होननानै। दा नुफैदों आरो जों फैनानै फार्स्ट टाइम नुफैफेरबाय आङो बे गंगार राजानि हिनजाव दुगैग्राखौ। नोंथांमोनहाबो नुगोन आरो बेखौ मोनाबिलियाव फैबा बे बारसन मोनगोन, दै फिसा दं मोनसे, बेनो जाहैबाय गंगार राजानि हिनजाव दुगैग्रा दै जाहैदों आरो। स' लोगोफोर, जोङो दा सोनाब सिद्दा थांगासिनो दङ। दा मेन हाइरड मोननोसै जोङो। मेन हाइरड मोनबाथाय जों खोला फारसे थांबानो मोनहैबाय आरो जोंनि जायगाखौ, जोंनि थांनांगौ जायगाखौ। बिराद किल'मिटार जायो, किल'मिटारखौनो साननो हायालै। मथा मथि बेखौ आं सानथामसोनि उनावसो खिथानो रोंसिगोन। दा लोगोफोर, फैयैनो फैयैनो आवनायबोयै आवनायबोयैनो एकदम बखिबोनानै गारि सायाव देवस्रि दालां मोनफैगुलायबाय। आन्दाजानो गैगुलायलामोन, नै दा देवस्रि दालां मोनबाय आरो। दा लोगोफोर, नोंथांमोनहा बेबायदिनो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा like, share, comment and subscribe ना मा होनो, बेखौ खालामना होबानो जाबाय। आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअखौ। बाय बायसै दे नोंथांमोन।